दैमागुरि गामिनि आंहा मोनसे प्रब्लेम जानायलाय आं मुम्बाइआव खामानि मावनो थायोमोन। बेयावहा आंनि बिसि रुपालि बर'आ दाखालि 11 जुलाइनि फुंनि 7 रिंगायावहा लाइलां जारगावनि सोरबा रहेन मुंनि सेंग्राजों मुम्बाइनिफ्राय कर्नाटक खारलांदों। बेखायनो नोंथांमोना सोरबाफोर कर्नाटक बा बहाबाफोर नुबाय बायदोंब्ला आंनो एसे खबर होयोबा बा खबर हरफिनोबा आं लायफिनगोन होननानै सानदोंमोन। हेलौ लोगोफोर, गिबियावनो नोंथांमोन बयखौबो बे चेनेलाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन। दा दिनैहाय मोनसे मस्ट इम्परटेन्ट टपिकनि सायाव सावरायनो नागिरदों। बे मस्ट इम्परटेन्ट टपिकआनो जाहैबाय जोंहा बर' समाजाव जाफ्लेबाय थानाय मोनसे ट्रेन्डिं टपिक होनना बुंनांगोन आरोना। मोनसे ट्रेन्डिं टपिक। दा उदालगुरि जिल्ला रौता दिमागुरि होननाय गामिनि बिथां माने सानसोरां बर'नि बिसि बा हिन्जाव बिथांजो रुपालि बर'आ माने दिनै गोमानानै दं होनना बुंनांसिगोन आरोना। रुपालि बर' आरो सानसोरां बर' बिथांमोना सानैबो गुबुन जायगायावहाय खामानि मावहैयोमोन आरोना, ओरैजाय आसाम आवटआवहाय। बेनिफ्राय मोनसे बिल्डिङाव थायोमोन जाहैदों बिसोरो। बेनिफ्राय बाथरुमा माने गाहायाव दंमोन आरोना, बिल्डिंनि गाहायाव दंमोन आरो। रुपालि बर'आ माने बाथरुमाव थांनो होननानै गाहायाव ओंखारलांदोंमोन आरोना। बे गाहायाव ओंखारलांनायनिफ्रायनो माने फैफिनाखिसै आरो। बिथाङा माने गुबुन सोरबा सासे सेंग्राजों रायज्लायखुमाबाय थायोमोन आरोना, मोजां मोननाय। दा बेजोंनो दंहैयो होननानै माने मोनथिनो मोनदोंनो आरोना। सानसोरां बर'नाव आं फन खालामदोंमोन। सानसोरां बर'जों बेबायदिनो गोलाव सम रायज्लायबाय आरोना। रायज्लायनायनिफ्राय दा मोनथिनो मोनबाय, माने रोखा जाबाय, माने बेयो बै सेंग्राजों, जाय सेंग्राजों रायज्लायबाय थायोमोन बेजों दंहैयो आरोना। खिन्थु दुखु गोनां बाथ्राया जोंहा बे दिनै रुपालि बर'आ 7 बोसोर बैसोनि सासे हौवासा गथ' दं, फिसाला। दिनै बेखौ गारनानै बे गुबुन सोरबा सासे सेंग्राजों थांबाय आरोना। आरो बै सेंग्राया मालाय मा होननानै बे हाबा जाखानाय सासे हिन्जावखौ माबे मेलेमजों मा साननानै लाखो? सासे सेंग्रा बियो, सासे हाबा जाखानाय सासे गथ' गोनांखा, बेबायदि हिन्जावखौ माबोरैहाय लानो हाखो? बियो मा मेलेमजों, मा साननानै, मा मोजां मोननानै लाखो जेनेबा? बे बिराद आसरित आरोना। जोंनि गेजेराव, जोंनि बर' समाजनि गेजेराव बेबायदिनो जागासिनो दं। जाफ्लेबाय थानाय मोनसे इन्सिडेन्ट बियो, बिराद दुखु गोनां बाथ्रा। दिनै बे सेंग्राया बुजिनांगौब्रा, सोरनिबा न'खरखौ मानो बेबायदि सिफायना होनांगौ जाखो? दिनै बिनि गथ'आ मा जागोन? बे रुपालि बर'आबो गावबो साननानै नायनांगौ, नोंनि गथ'आ मा जागोन? गोदाव सोराव खालामगोन नामा? गावनि गोरबोआव लानानै बेखौ खस्थ' मस्थ'यै खांनानै फेदेरनाय फोलावनाय, दिनै सा ससेयाव मा गोदाव सोराव खालामनो नागिरखो गावनि फिसाखौनो? 7 बोसोर बैसोनि बे सासे गथ'आ दिनै बिमाखौ नागिरनानै गोदाव सोराव गाबबाय थागोन माथो। आं सानसोरां बर'जों माने फन खालामदों, फन रायज्लायदों आरोना बेजों। दिनै फोरमायहरदों न'खराव गोबां दुखु दं, गथ' सासे दं। गथ'आबो दिनै दुखु खालामगोन, हयथ' दा दुखु खालामगासिनो दं खोमा, खोनानानै बे बाथ्राखौ मिथिनानै। एसे साननानै नाय आरोना। आरो लोगोसेनो माने दा बिथांजों फन रायज्लायनानै बे बाथ्राया रोखा जाबाय आरोना। नोंथांमोननो आङो फट'खौ खिन्थागोन आरोना। बिथांमोना दायो माने तामिलनाडुनि बबेबा मोनसे जायगायाव दङ होननानै माने मिथिनो मोननाय जादों आरोना। एक्जेक्ट लकेसनखौ मोननाय जायाखै, थारमाने तामिलनाडुआवनो दङ बिथांमोना। मानो होनोब्ला नैबे स्क्रिनाव होनाय फट'खौ माने गावसोरनि बे सेंग्राया माने गावनि गामियावहाय खिन्थानानै लाहरदोंनो आरोना। फट'खौ हरदोंनो, थारमाने नैबे आंना हिन्जावा, आं हिन्जाव लाबाय होननानै आरोना। बेबायदि खिन्थानो दा बै गामिनिफ्राय
माने दा सानसोरां बर'नो गुबुन सोरबा सासेया हरबाय आरोना, दा बेनिफ्राय मोननाय जाबाय। दा बिदिब्ला बाथ्राया रोखा जाबाय जे बिथां रुपालि बर'आ माने बे सेंग्राजों दंहैयो आरो ना। बे फट'खौबो बिथांमोना गावसोरनो शेयार खालामनानै लाबाय। दा बे फट'नि गेजेरजों मिथिनानै मोनबाय जे बिथांमोना सानैबो दा ज' दङ बेबायदि आरोना। दा जाय हक तामिलनाडुआव थानाय बा बेंगलर, केरेला बेखिनियाव थानाय आसपास खाथि खाला थानाय जेसेबां बर' मानसिफोर दङ, हानायमानि नोंथांमोना बे नागिरनो नाजा, हमनो नाजा। बेनिफ्राय बे भिडिअखौ बयबो शेयार खालामथार, एकदम इम्परटेन्ट शेयार खालामनो गोनां। दिनै रुपालि बर'आ न'आव फैफिननो नांगौ, मोजाङै मोजां सफैफिननांगौ। बेनिफ्राय स्क्रिनाव होनाय कन्टेक्टआव फन खालामनानै कल खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय। बयबो हेल्प खालामलाय गावजों गाव बेबायदि आरोना।